नोंनि द्राग्स जानायनि फेसना दाहायना आयौ द्राग्स जानाय फेसनसो नालाय औ द्राग्स जानाय फेसन जाहैबाय बिनि अ माथो फैसा खुस्रासो जोंबायदि नट जानांगौ नट औ बेबायदिनोसै आरोना जाना गुन्दा गुन्दा दायना मानसिखौ मानसि मैया नोंखौ थाइबा गथा नुयो नाखैमोन नालाय ओमफ्राय दिनै गावखौ मानसि नुखै नायदो 10 थाखा बिलाय 500 नटसो जों दिनै स' गुड मर्निं एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर स' दिनैनि भिडिअ ओरैबायदि इन्टारेस्ट जानो थांगासिनो दं आरोना माने जोङो दा शुटिंनि माने सर्ट लागासिनो दं नालाय ओमफ्रायहाय स' जों दिनै माफिया जों गुन्दा द्राग्स जाग्रा आरोना एकदमबारे माखौ मुसुगुर हाख'बाव दिनै बे खेमसे बिबावबाय आंनाव स' भिडिअखौ नायला मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसो गोथारै गाव सिबना होथियालाव फाइनालि गाइस होनदों नामा जों दा शुटिंआवनो थांगासिनो आरोना गुन्दा लिडार जाहैदों हिन्जाव होग्रायाव आं हिन्जाव होग्रायाव आं जाहैदों माफियाफोर फैबाय होनदों आय' गारियाफ्रा जाम्बाखौ दंफैदों आरो आंलाय जाम्बाफोर गैलालाय जाम्बा दा सालायजोबगोन माने जोङो लामा लामा दाननांगौ आरोना मानसिफोरखौ दाननायसो जोंहा बिसिना ओमफ्राय आं गुन्दा जानो हानाय नङालै जानो हानाय नङा नोंखौ बिराद मोजां मानसि नुखायो मिथिबायना आं बिराद मोजांखा फुरा माने जों ड्राग्स माफिया गुन्दाफोरनि गारि नालाय मोनसेबो नायजाखा आरेस्ट द्राम बख'खावजोबखानाय ओरै बिफोर थाबाय आरो फैबावगासिनो दं आरोना लोगोफोर माखासे ओमफ्रायहाय जोंना एक्टर बाहाय फार्स्ट टाइम ना फंबाय लोगो मोनलायनाया एक्टरा बेनो आरोना जोंना सानसुमा फंबाय पार्कार गेलेग्रा औ बिदि जाहैबाय आरोना ओमफ्राय गुन्दाफोरनि गारि नालाय जों फुरा ड्राग्स जाग्रा आरोना रायजोफोर एन्जार इन्टारेस्ट जाखागोन आरोना ओइदिनखालि निसाया नांजोबखागोन नांजोबखागोन औ आग्लासो जागोन दे फै फै एक्टर एक्ट्रिसफोर नै फंबाया जोंना आदा दे मेकआप टेकआप ना दे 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 फार्स्ट टाइम मेकआप लाबोयो एकदमबारे खोबनानै बोसोरनैनि एक्सपिरियेन्स गोनां मेगन गोदोजोबनाय खालामगोन आरोना बेखौ आसोलसो बेबो नै मेकआप मेकआप दे लायदा ओइ उनाव लायदा बेखौ हमो आयौ मा नाम होनदों बेना ओमफ्राय औ आंना फुरा माबा दिल जाले शाखा शाखा खनना दावला खनना रोंथारसिगौलै नोंहा शुटिंआव फैदावग्राखाय नामखौ मा दोनदों मिथिबाय नोङो माखौ इल' भाइ ना नामा इल' मैयालाय मानि आंना बे गान्जानि सावखांनानै माबाखौ इल'ग्रा आरोना मैयानि खिलामानि नोगोरसो नङा दे जागोन गोजोननाय थाबाय होमबाना दे बानायग्रोदो दा लानोसै जों सोबगोन आरोना जों दा आयौ नैबेजों मानसिनि माबायाव थाङो आरोना बियो बिराद फाग्लालै फोथैलाबायो मानसिखौ ओमफ्राय माबाया साफातसो होनो नामा एकदमबारे माफिया नुखाबाय ड्राग्स माफिया नुबाय नोंखौ सनाखौ गानबो रोङाखै आंहा दंमोनथ' लाबोरोंनांगौमोन आङो बेखौ लाबोरोङाखै आंहा थ' लायफिननि दे ओमफ्राय एबाराव बेरायनि शुटिंआ माबाया शुटिंआलायनो मेकआपआ औ जाबायबो फाग्लाखौ नायदो मेकआप फुनजाबा बेखौनो बै हिजराफोरनिसो थाफानो समाय मिथिया बै हिजराफ्रा गावखौ दा गुफुर होनबावगोन बे मिथिबाय मेकआप फुननानै गुफुर जानायखौनो आखिनांगौ स्केच पेनजों लाइट हमग्राया नायदो लाइट हमग्राया मा होनदों आयसु फाग्लाखौ माबा देनद्राय जाग्रा बिख्राइलब गाब्रायलिसो नुबाय मानसिखौनो फालि खाबाथाय आरो नायजासिनबावला नङा एकदम हिन्जाव बोलाग्रा जेराव मोनो बेयाव बोसनलाग्रा नुखासिगोन बेनि रलाव मा होनगोन होनबाय नोङो एक्टरखौ नों फैसा खुस्रा नों फैसा खुस्रासो जों नटसो नट होनदों नामा फालि
फालि खाबाय बेखौनो माथो दुबाइनिसो नुयो दुबाइ भाइ दुबाइ मालाव लायसिना आरा फानैया जिबो जाया होनबा दाबो फालागाव एसे हिंसा मोनबावो बाला बोरै जाखोब्रा फंबाय मा बोरैबा गेसायसो नुखो आंलाय सोबथायग्रा नुखाबाय सयथिबो शुटिंनि अनारखौ नायब्रा अनारा जुथाब्रा तो फाइनाली जोंना बिमाया बानायगासिनो दं मास फ्राय आरोना रायजोफोर तो दिनैनि दिनाव आं गुन्दासो ड्राग्स माफियासो आरोना ड्राग्स माफिया जों लंपेन्टआ 35 खा मिथिबाय साराय 35 आरो रल गैयालै बिमा बेहाय जायो मारै होनो बिमा मेकआप खालामना माबायदि नुदों बेखौ हाइजिरनाय हाइजिरनाय नुदों जाहैदों रायजोफोर जों नांगौ ओंखायनोथ' ब्रा जों ड्राग्स सोबग्रा नालाय ड्राग्स फाननानै गामिनि गथ'फोरखौ गाज्रि खालामदों दंखाजोबो मा आंखालब्रा सिरिथार बेयाव शुटिं बानायदों जों गुन्दा नालाय गावखौ बिराद साइस मोनगासिनो आरो फाग्लाखौ नायलाय खुसेरफांग्रा ओमफ्राय नायजाखाय साब सेन्टारनि हेल्पार साब सेन्टारनि हेल्पार नुखाय जाहैदों बेखौ बुलाय सिग्रा फैबायलै ओरैसो सालि ओरैसो बुलाय सिग्रा फैबायलै सालथिफ्राय ओरै फैदो आलासि मानसिनि ओनसोलानो जायगा हेन्डसामफ्रा आलदा जाबोदों माथो फाइनालि सालथिफ्राय सफैबाय आरोना रायजोफोर लागायसै जों फाग्लासो नालाय जानानै सिटि हाइ जादों थुरुनरामखौ जोंखौ एकदम मायाव दोनगोन जों मिथिबाय जोंनि ड्राग्स लाइकना फैजाला बायदों दोनाव हमजाला बायनानै मैगंखौ गोदौ गोदौ बानायजोबखाबाय जों ओमफ्राय नोंखौ बुंदा नालाय एसे मेकआप लानांगोन जों बायदि आरोना सामायन' नै बेखौ मेकआप खालामखादो नै खोनाबाय ब्रादार बेखौ ओरैबायदि सालथेखौ ओरैबायदि बेलेग धरननि बानाय आरो एकदम गुन्दाथाय एकदम नायबानो गुन्दा नुनाय आरोना मानसि देखारनो बेखौ बाहायग्रा औ बाहायग्रा सालथे नोंनि लग'नो नांलायलै नै होनलाय औ फैयाथों मानो जागोन दे अब्लानो आंनो 1000 केजि होनायानो फैयाथों मानो सिथा सिथा फिसाखौ नाय रलिं एक्सन मावजि सैमा खारलागासिनो मिथिबाय शुटिंआव फुरा माफिया नुखायो आरोना रायजोफोर आय' ड्राग्स जाफुरा माफिया आरो फैबावगौ आरोना प्लाटन मोननै फैबावगौ ओरैनो भाइ लंपेन्टआ हामला जायो ड्राग्स जायो लंपेन्टआ हामला जाहैदों औ नोंना ड्राग्सआवसो साले बुलायनाया बुलायनो हानायसो जायो आरोना औ औ ओमफ्राय दा हिनजावफोर सानै फैबावगौ आरोना जों माबाजों आंथ' मिथिया सासेखौ जों गुन्जिफोर आरोना जों गुन्दाफोर फुरा एकदमबारे बुंनांखाला आरोना जायखिया फैगासिनो मानसिफ्रा गुन्जिफोर फैबाय आरोना रायजोफोर गुन्जिफोर नोंस्रा गुन्जिसो दै जों गुन्दा नोंसोर गुन्जिफोर जों गुन्दाफोर मिथिबाय नङा साले जों गुन्दा जोबसो ओमफ्रायहाय ड्राग्सनि बुस्थुखौनो बावबोदों आरोना न'आवहाय ओमफ्राय बेखौ लायफिनबाय आरोना ड्राग्स जाग्राफ्रा माथो बेनुथि बेग लाजोबनाय बे बेगखौ दोनथ'नांगोनसै बिदिजों जानाय नङा बुजिबाय नोंसोरो लानांखानोसै बेगखौ लानांखार नामा दा फैसा गैयाबा ड्राग्स जानो फैसा गैयाबा नोंसोर बिलाबायगोन मिथिबाय जों नैबे जियारानि बिनानाव आरोना रायजोखौ सोरथो सिनायो सोरथो सिनाया गोबावजों लोगो मोननाय सालथे गोबावजों लोगो मोननाय आखाया माथो हौवा लानो बायदि गोरा दा फाइनालि गुन्दाफोरनि गारियानो बायदि गोमोनायदो फाइनालि आंजों फैदोब्रा हिट नुनायनि जोंहा दे गुन्दाफोरनि जाबाय आरोना रायजोफोर औ माने बाइक साखावनायसो नालाय जोंना ड्राग्स माफियाजों थांसै आरोना ओइ नै गारिया बायदि गोमो ओरै फैग्रा
ड्राग्स माफियाफोरनि गारि नालाय जारिमिन फेमिलिफोर दे गाहायाव मा हिन्जाव लालाबायना बेरायगासिनो सिखोन आय' गैलालै आय' ड्राग्स माफियाफोर आरोना माखासे थांगोरबाय ओमफ्राय जों दा थांगासिनो केडिसियावहाय जानाय सोलिगासिनो दं आरोना होमबा ना रायजोफोर फिथा गुगुनि नायदो नेबोथ' आइखोन माला मोनजायो जमथाबनाय नुबाय होनसाय माबा होनो सान नामा माबा होननो आं होनथ'ला बेखौ दा होनथ'ला दा मानसिखौ माबायदि नुयो बेखौ नायलाय मानसिखौ माबायदि नुयो मानसिखौ माबायदि नुयो माने जानाय सोलिगासिनो दं आरो फिथा मबाइलाव आलदा नुयो मादै बिराद आलदा नुयो लकेल जोंनि मादैमोननि बर'नि फिथा गभार्नमेन्ट कलेज खाथियाव आरोना बाजैमोननि औ कलेज सेराव माने एसे जानाय लोंनाय खालामदों आरोना ओमफ्राय जोंबो एसे एनै जानोसै जोंबो बारा उफैखायाखै नालाय दाहाय बुसो फैजोबफिनसै आरोना दे माबा जा दसे नाहरगो एक्सन kosong Marabo. Sungnya ada makeup benar artisan khalbai thai ada nini munga ma miakai be ada ang assistant sini ni angni logo नै आं जा मबाइल मोनदों दिनै फाननानै शर्ट मार्केटआव शर्ट मार्केटआव आथिं हाजोबो मेम'रिया फट' सुट लानो होनगासिनो मोदोम गिदिर नुयो आंखौहाय आंनिया मोखाङा नारें जुमब्रा बायदि मोखाङा नाया माने थेवब्लाबो हम लोग का वो फेस क्यूट है ना भैया सेल्फ प्राउड गाइस जों दा आदा एन्टारटेनमेन्ट नि मबाइलावहाय भिडिअ खालामबाय दं नोंथाङा नायबाय थानो हागोन बैहाय शुट लाबाय दङ नोङो जोंना बिदाया मबाइल बिगोमाया बैनो स्पेसफुल खालामना होनि र' बिनि आइफन लाइटखौ भिडिअ खालामबाय दं जों बिनि मबाइलखौ लानानै बिराद बिजि थ' गान्जा सोबनानै जों फेजोब्बाय आरोना ना भाइ जों माने गान्जा सोबनानै फेजोब्बाय फेबाथाय गला मोनो नङा सोरजों मिलायग्रा आयौ खोथा खोनासङा इयाव प्रडिउसाराबो जाहैदों मिथियाय जाहैदों जालानै जोंहा जारौमोना ओंखाम उखैजोब्बाय जाहैदों ओइ बयस गो एन्ड गेट हिम Guys, entertainment world ni YouTube channel angku. Subscribe berabai. Biasanya yang kita ni bisi goda ini nama. Ayo. Nilai. Wah, beda kita macam Noi, bibin camtar bibin camtar. Wah, dia selalu gemuk santai. नैबे बिथांनि जोनि गान्जा फेनानै जालांनाय